14 চনৰ 24 ডিচেম্বৰ দিনাখন খ্ৰীষ্টমাছৰ এক ৰাতি আগত যিটো কাণ্ডটো হৈছিল বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত কৰাইছিল কোনোবা তৃতীয় চনত যে মুছলমান আৰু বড়োৰ মাজত কমিউনিটি ক্লাছ বনাইছিল কোনোবা দ্বিতীয় পক্ষ ओमफ्राय लोगोफोर दिनैनिया ड्राग्सनिबो एसे थांगोन ओमफ्राय लोगोसे मा थांगोन पलिटिक्सबो एसे हाबगोन दे ड्राग्सआ बारा हाबनाय नङा मेनलि पलिटिक्स एसे सोफादेरनो नागिरदों आं थ' बाथ्राया जाहैबाय मिस्टार फेरेंगा बसुमतारी EM रन्जित बसुमतारी आवगोलनि बारग' एक्स NDFB ना बियो मा बुंदों 2008 आरो 2012 नि माखासे जाथाय मा हिसाबाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो हागोन एग्जाम्पल हिसाबै गोबां बाथ्राखौ लानानै बियो एग्जाम्पलखौ होनो हायो जुदि बेफोर खोथाखौ जुदि रायखांलायबाय थायोब्ला 2012 आरो 2008 नि खोथा जिहेतु गुबुन बर'जों आरो मुस्लिमजों बे मोननै ट्राइबजों दावहा जादोंमोन ना माबे बिथिङाव जादों सोरबा BPF खौ दाय होब्लाबो जानाय नङा बे खेत्रआव सोरबा UPPL खौबो दाय होबा जानाय नङा बै खेत्रआव हा दिनै बियो समस्त बर' रायजो राजानिनो भुल बियो समस्त बे मुस्लिम सम्प्रदायनिनो भुल बियो मोननै ट्राइबनिनो भुल जानानै दङ बावहाय बे खोथाखौ लाबोनानै माखासे गारायखौ रानखानाय गारायफोरखौ जुदि रायखांबाय थायोब्ला बोरै जागोन दिनै बेफोरबायदिनिफ्रायनो कयेकटा बाथ्राया एरलुबाय थायोब्ला माबोरै जानो गुबुन खोथाखौ लानानै एसे पलिटिक्स खालामब्रा गुबुन खोथाखौ लानानै बुंब्रा नोंथाङा दिनै रोङा नङा गोरोङानो दिनैहाय बेफोरबायदि रोंबाबो रोङिफोरबायदि बेफोर खोथाखौसो लानानै पलिटिक्स गेलेनो नागिरदों नामा जायखिजाया बेखौनोल' बाथ्राखौ आं बुंगोन 2025 आव फेरेंगाया जेननो थांगासिनो दङ फेरेंगाया जेनगासिनोबो दङ बियो मानोथो थांनाय हरावलाय दिनै जों ड्राग्स हमनो नागिरनाय SP जों रायलायनानै जोङो दिनैहाय मोनसे खामानि मावनो नागिरदोंमोन दिनैलाय मानोथो SP आलाय मानो रिक्स लानो नागिराखै नोंसोरखौलाय नोंसोर हमनो थिनदों नै बेफोरबायदि खोथाया जानो फैदों बेखौ नोंसोर सानदोंना सानाखै ओरैनो नोंसोर पलिटिक्सआव 2008 आरो 2012 नि बाथ्राखौ रायखांबाय थानानै जेबो लाब गैया ओंखायनो आं सानो नोंसोरबो पलिटिक्सखौ बिराद गिदिर इस्यु साननाङा बा बिराद गिदिर माबा मोनसे खालामना लानांगौ दरखार गैया नोंसोरना लोगो गैया आंगो लोगो गैया मिस्टार फेरेंगा रन्जित बसुमतारी EM नोंसोरना रावबो आंगो लोगोबो गैया आरो थानायनि थाखायबो मोनसेबो स्थायी मोनसे जायगा मोजां जायगा गैया खिन्थु दिनैहाय बेफोरबायदि बा आं दुखु मोनदों आं बा रागाबो जोंनो ओंखारदों नोंखौ सासे EM मोनबाबो माखासे खेत्रआवहाय नोंखौ EM बो होनजानाय नङा नोंखौ बायदिसिना ABCD YZ आवसो लाना थांजागोन नोङो मिथिबाय खोथाया आं बुंनो थानाङाखै नोंखौ ABCD आवहाय खिन्थु दिनैहाय नों सासे EM हिसाबै नोंखौ रायजो राजाया गोरों होननानै दिनैहाय नोंखौ मानिदोंमोन खिन्थु नोंनि माखासे कयेकटा बुस्थु कयेकटा खोथा बुंनाय मानाय बेफोरबायदियाव हामजायाखै बा मोजां मोनाखै साबजानाय मोनाखै जोंबो मोजां मोनाखै मानोथो ट्रान्सफार खालामनो हायाखै नोंनिथ' खोथा सोंहरदोंमोन ना नैबे जिसुया समफ्रामारिया नोंसोरनावथ' सोंहरदोंमोन ना प्रमद बर'नावथ' थांना रायलायहैदोंमोन ना मानो ट्रान्सफार खालामनो हायाखै दिनै EM आ दिनै माबा नैबे SP बायदिया दिनैहाय माबायदिथो दिनै नोंसोरखौलाय सोर हमनो होदों बेफोरबायदि खोथा बुंदों दिनै ड्राग्सखौ मा जोंनि BTC आवनो SP फ्रानो जाहोनो होदों नागिरदों नामा जों ड्राग्सनो हमनो नागिरोबा मानो हेफाजाब होनो नागिरा खारना मा बेफोरनि खेत्रआव एसे स्ट्रंनो बुंनानै होनाया मोजां जोंनि ड्राग्सखौ जोङो होबथानो थांनायावहाय माखासे बिथिङावहाय जोंफोर दिनैहाय बुंजानो गोनां जादों दिनाव थांनाय हरावहाय जों दुखु मोनदों क'क्राझार बायदियावहाय सिंगापुर खालामनो नागिरदों सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों प्रमद बर'आ माबोरैथो खालामनो नागिरदों 5 बोसोरनि उनाव सुइजारलेण्ड माबोरै जागोन नोंथांनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ दावथु बिखा ना मा बिखा बे जायगाखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों दिनै ड्राग्सनिसो सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों नामा माबे बिथिङाव सुइजारलेण्ड खालामगोन बेफोरबायदिनि खेत्रआव स्ट्रं स्ट्रिक खालामाब्ला दिनै SP फोरखौ जुदि मोजां बुंनानै दोनाब्ला जुदि फैगौ बारावहाय नेक्स्ट जेनेरेशना सोरनिबा गिदिर गोलावनि फिसाफ्रा ड्राग्स एडिक्टेड जाना फाग्ला फाथा जानानै थैलांजोबगोन नेक्स्ट जेनेरेशना भबिष्यत जेबो गैया आरो जायफोर ड्राग्स डिलार बर'फोरनि ड्राग्स डिलार ना बेफोरबायदियाबो एसे मोजां सांग्राङाव थानाया मोजां क'क्राझाराव कयेकजन बर'फोरनि नाम ओंखारदों जायफोर डिलारफोर बिथांमोनखौ आं सांग्रां जानो थिनदों नोंथांमोना सांग्रां जाना थानाया मोजां आरो जाय मानसिया राहुल
बसुमतारी होननाय जोंनि बेखौबो नांगौ बे राहुल बसुमतारिया सोर मानिलाय दम बे राहुल बसुमतारिया जों ड्राग्स हमग्राफोरखौबो ड्राग्स हमनो थांनाय नामावनो दिनैहाय राहुलनि खोथाया गोबां लेथ्रा लेथ्रा ओंखारगासिनो दङ बयनिबो माबा माबि एजेन्टनिबो ओंखारदों बे माबा माबि साप्लाइबो खालामो आं बुंनो थांला मुंखौ माबा माबि ABCD खौबो बियो फानहरो बिनि नामा ओंखारगासिनो दं राहुलखौ आं सांग्रां था होननानै बुंखादों नों बिनि फारसे गोजानाव था राहुल बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि बल्दिनि बियो बिथाङा सांग्राङै था बेखौ साबधान खालामना होनाय जादों जायखिजाया जोबथारनायाव आं बेखौल' बुंनो नागिरदों पलिटिशियानफ्रा बा रन्जित बसुमतारीनि माखासे बाथ्रा बुंनायखौ आं सयज' मोजां मोनाखै साबजानाय मोनाखै नोंथाङा बे 2008नि जाथाय जिहेतु मुस्लिम आरो बर'जों दावहा जादलायनाय बा दाङाबाजि जादलायनाय बेफोर खोथाखौ बुरखांबाय थानांगौ दरखार गैया 2012आव जुदि सरकारा जेखियानो थाया मानो UPPLआनो था बा BPFआनो था दिनै बेफोरबायदि खोथाखौ बुरखांलायनांगौ दरखार गैया जेसेबांखि बुङा मानो नों बर'खौनो नों बुंनानै लानायफोर जादों अनलि नोंनि बाथ्रा माखासे बाथ्रा बुंनाया हारिनि प्रति नों माखासे बाथ्राखौ बुङाखै बर' जाथिखौ नोङो दावहायावसो लांफिननो नागिरबाय थादों बेफोरबायदिखौ जुदि साननानै जुदि माखासे बाथ्राखौ जुदि बुंबाय थायोब्ला दिनै बे मुस्लिम सम्प्रदाया नों बर'खौनो केस होनायावहाय गोरासिन सुबिदासिन साबसिन मोनहैगोन दिनैहाय बे केस बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला नों लाजिनांगोन मोनथिबाय आं बुंनो थाङाखै रन्जित बसुमतारी आंनिख्रुइ गोरों साबसिन हामसिन गियानि गुनि हा डायनामिक लिडार नोंसोरो नोंथांमोननि सरकारखौनो दिनै बयबो डायनामिक सरकार होननानै बुङो डायनामिक लिडार होननानै बुङो डायनामिक लिडारफोरनि खुगानिफ्राय दिनै बेफोरबायदि सोरबा सासेखौ सोरबा सासेया बायदिसिना बुंनाय बेफोरबायदि खोथाया ओंखारबाय थानांगौ दरखार गैया होननानै आं सानो दिनै मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंसोरनि माखासे खोथा बाथ्राखौ जों खोनासंनानै जों सुखुवाखै बा हामजायाखै मोजांबो मोनाखैबो बेफोरबायदि नोंथांमोनखौ डायनामिक लिडार होननानै होनस्लायस्लाय जों सासे आबादारि मानसिखौ जों EM बानायनाय मोनबाबो साबसिन जागौमोन होननानै आं सानो थ' दिनैहाय आरो नैबे बिथां जायफ्रा ABCD बिजनेस गेलेयोना आं बेखौ स्पष्ट क्लियारै बुंनो नागिराखै नैबे बिजनि बल्दिनि जाय मानसिया ABCD बिजनेस खालामो बल्दिनि बे मानसिया सांग्राङै था आं स्क्रिनाव होगासिनो दङ बिनि फट'खौ बे सांग्राङै था गोग्लैनोबो हागौ राइदिं बेडनि मानजाया गोग्लैगोनबो सिखाव खावोबा मोनगोन लावथि मोजां खामानि मावोबा नामबो मोनगोन मोजाङैनो 2008 চনত যে মুছলমান আৰু বড়োৰ মাজত কমিউনিটি ক্লেছ বনাইছিলে কোনোবা তৃতীয় পক্ষই এই সময়তো হাগ্ৰামাই নকয় কিয় মোৰ চৰকাৰ নাছিল বুলি 2012 চনত যে কাৰোবাৰ নেতৃত্বত বড়ো সহজ সৰল বড়ো আৰু মুছলমানসকলক ব্লাডছেড কৰাবৰ কাৰণে কোনোবা তৃতীয় পক্ষই যে কাম কৰিছিল তাতো নকয় কিয় হাগ্ৰামা ডাঙৰীয়া মোৰ এই সময়ৰ চৰকাৰ নাছিল বুলি 2016 চনৰ জুন মাহত যেতিয়া 2014 চনৰ জুন মাহত যেতিয়া মুছলমানসকলক মানাছত হত্যা কৰিছিল প্ৰায় 90 জন মুছলমান হত্যা হৈছিল এই সময়তো নকয় কিয় মই এই সময়ত মোৰ চৰকাৰ নাছিল বুলি 2014 চনৰ 24 ডিচেম্বৰ দিনাখন খ্ৰীষ্টমাছৰ এক ৰাতি আগত যেটো কাণ্ডটো হৈছিল বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত কৰাইছিল কোনোবা তৃতীয় পক্ষই এই সময়তো হাগৰাই নকয় কিয় মোৰ চৰকাৰ নাছিল কিমান মিছা কথা ক'ব EM रन्जित बसुमतारी नोंथांनि स्टेटमेन्ट जाखिनि होनाय ना बियो नोंनि मानसिखौ बुंना लादों सरकारा सोरबायानो था UPPLआ सरकारा थानो हायाखैमोन बे समाव हाजार बार नाजादोंमोन माने ओरै नङा ओरै खालामदोंमोन नाथाय हाहियासै खाफाल गाज्रि नङा होमबा मा होननानै बुंनो UPPL सरकारखौबो मालाय UPPLखौ बे समाव मा पार्टिनि नाम लादोंमोन जाय हक रन्जित बसुमतारीनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय बियो सोरबा सासे बर' रायजो राजाफ्रा बिखौ दुखु मोनखागोन आरो स्पेशल रासिन ex-NDBफोरा दुखु नांदों बा बिखायाव नांहैदों बे समाव साला सोर दङमोन बे समाव सोर दङमोन दे नोंसोरनोथ' हाग्रायाव दङमोन ना केसआ दाबो बुरखांजाबाय थायोलै मोनथिबाय 2012नियानो होन 2008नियानो होन नैबे 2014आनो होन 15आनो होन बा माबा मोनसेयानो होन बे समाव जेसेबां आदिबासिखौबो खालामनाय सोर खालामदों नोंनो खालामदों दाया नोंनाव गोग्लैगोनथ' खोथाया बेफोरबायदि सोरनावबा गोग्लैहैगोन बेफोरनि केसनि थाखाय दिनैसिमबो बोखांबाय थायो मानसिफोरखौ मा नों होमबाथ' नोङो NDBनि फारसे अननाय गैया अन्थाइ बिखा
नों इएमसो होनदोंना नोंखौ बुंनानै जेबो लाब गैया माखासे ABCD आवसो खोख्लैजागोन नोङो मिथिबाय बुंनो थाङाखै आं नामखौ आं गोसो रागा जोङोब्ला माब्ला थब्लं गगोन माखासे बाथ्राफ्राबो नोंनियाबो थ' बाथ्राखौ गोलाव खालामनो सानाखै आं बारा भिडिअखौ बे पलिटिक्सनि बाथ्राखौ दिनै इसेल' बुंगोन नांगौब्ला बिनि बारै गाबोन समफोरनि गेजेराव लाबोगोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै दोनथ'बाय जे बर' हारि